हाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बराय हरबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो जायफोर गोदान साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर हाय लोगोफोर सोरबा गुजुनाय गगा जासावदों नै जोंहा न'खरैनो जाजोबदों आरोना ओमफ्राय आङो दा बिनिखायनो माजों हामगोन माजों हामा बेसेबां मुलि जाबाय थानो लोगोफोर डाक्टारनि मुलि जायै जायै एकदम बोरैबा जाजोबलायबाय मानसिफोरानो हामनाय जाजोबलायबाय आरोना ओमफ्राय मा जागोन मा लोंगोन मोनबाय बेनिखायनो आङो नै दिनै मा खालामनो नागिरदों नायलांदो नोंसोरबो नै बेखौनो आङो खाबाय आरोना जारि सोरबा होनो उसुमाय दे लोगोफोर जों जारि होनो ओमफ्राय नै बियो लकेल दाउ बेखौबो सुना लाखाबाय आङो ओमफ्राय नै बेयो बानलु फिसा न'आवनो फांनै दङमोन नालाय आं एसे खाबाय बेखौनो बारा गोसा जानो हाया गथ'फोराबो बेखौनो आङो आरो दा माबा माबि लगायबावनोसै बेयाव माना मुनिथ' गैया मोनासै आङो बानलु रोसि होनो जोङो सोरनिखि मा होनो मिथिया आरो बेखौ बिदै फुदुंगोन आङो मस्ला मस्लि होनानै माजों हामा बानलु रोसि लोगोफोर नै बानलु रोसि जानो नागिरदों गोजां बोथोर जाबाय नालाय गगा गुजुनाय लोगोफोर होमबा संहैनोसै दे दा देखायनोसै आङो नै लोगोफोर बुरिया बानलु रोसि संनो नागिरदों गगा मोननायनि नायलांबाय थादो माबायदि सङो गगा मोननायाव नै संहांबायानो आरोखि ना साराया थाव एसे होलायबावगोन रेडि खालामखाबाय बेदरखौ एवनायाव थाव होनांगौ एसे खामथाबो सोरबा बायदिया थाव होबावासो गगा गुजुनाया हामोनलाय लोगोफोर बानलु रोसि लोंबा माने एसे मोजां मोनो आरो लोंनाय बिलाइफ्रालाय मा खाखो मा होनो आरो बिलाइआथ' जारिल'सो मोनबाय आं जारि जों जायो जारि लोंबा माबायाव सालाइफ्राव सिथर बेरनाय मानाया एसे मोजां नै लोगोफोर फिथाइया मेजेरलायनाय सोरबा होनो उसुमाय ना उसुमै होनो आरो बेखौ उसुमै बेलेग बेदरा मा साइसनि लकेलसो दै लोगोफोर नै जानांगौ बारा गिदिरजों जानाङा लोगोफोर आधा केजि जानाय आधा केजिनि एसे बारनाय बरिया होमबा बुरिया संग्रोबाय थादोंसै लोगोफोर नायलांबाय थादो आरो मा देखायबावनो हायो दा ओरै आंहाबो एसे रेडि खालामगासिनो दङ र' नै अबेबा थांनो ओंखारदों नोंथांमोना नायलांबाय था